जुरियालाय माथो बेमार जाखो मोजांलाय बांसिनै र' नै इमि आइ आइमोनाबो सफैबायानो दां रलै दा नायनोसै बेखौ आङो दा दसे थानानै नायफिननोसै आङो र' हाबाब जों दसे गैयियावनो बेफोरबायदि जानानै थाबाय आइ माथो होनबावनो आं मालाय दिनै बे आबासोराङाथ' मानो इमान फाल्थु जालांखो बेलाय मानसियालाय हा हाबे जुरि नानियालाय मानो थांखो दिनै हाब बे गदायखौसो होखारहरनांगौमोन बे न'निफ्राय ओंलै आयै नाथाय सोराङाबो ओरैबायदि खोथा बुंबायना दिनै मानो दुखु मोना जानो नोंबाबो दुखु मोनगोन आंबाबो दुखु मोनगोन दिनै बेफोरबायदि बुंजायोबा फिसाइजों बाथ्रायालाय नंनाया नंगौ अब्लाबो जुरि नानिया जों फैजासे दसे थाथ'बानो जायोमोन मानो बिदि थांग्रोखो बिलाय हाबाब जुरि आइया मानो बेफोरबायदि साननानै थांलाबायखो हा आयै बिराद लाखिनो नाजादोंमोन आं दिनै नाथाय मानिथारासै जुरियाबो आंबोथ' आरो माबोरै लाखिबावनो थांग्रायानो मालाय हनै थांथारबायबा आरो बोरो हा बे हारामिया बोरो बहा दं बेलाय मानसिखौनोथ' माथो खालामबावनोब्रा बेखौलाय हा आयै आंनि फिसा जुरि आइलाय मा जालांथारगोन होनबा बिनि जिउआ नैहाय बिफा हादालाय माथो खालामबावनांगौ जाखो हा जुरि आइयाबो बेफोरबायदि थांबायबा बेखौनो सानबाय दं आङो दा मा खालामनायाथ' गाहाम जागोनबा नैहाय बिफा जेखियानो जादोला जुरि आइखौ जोंहा लायफिनगोनहाय मिथिबायना जुरि आइ मोनाव थांनानै लायफिनगोन जोङो औ हा लायाबा माथो जुरि नानियासो बे न'नि बिहामजो आरो बे गदायखौलाय मानो सुनि हिन्जावखौनो रागा जोंनायफोरासो हालाहाय आङो बे सुनि हिन्जाव मायानि बिमा बिफानि नाम्बार मोनबाबो जागौमोन लायो आयै आं फन हरनानै खिन्थाहरखाबायमोन खेबसे नाथाय माथो फैदिया नाम्बार दं नामा आइ नोंनाव बिदिबा बिनि बिमा बिफानि आफा माने बर'सानि लोगो जायोमोन नालाय सिगाङाव बर'सानावनो मोनदों आंबो बिनि बिमा बिफानि नाम्बारखौ हाबाब बर'सा हाबानिसो लोगो जाहैबावबाय आयै माने बेबो बे अफिसावनो मावोमोन नालाय होमबालाय एड्रेस हरनाय आइ बर'सा हाबानाव बिनानै हरनाय बिनि बिमा बिफानावनो थांनांगोन र' फिसाजोखौ लांफैनो थिनै आङो माबायदि फिसाजो खांदों बिसोरो हाबाब फिसाजोआ बहा दं बहा गैया एसेबो खबर लाया नामा बिसोरो हा एसेबो खबर लाया नामा बोजों फैनानै दंफैयो बोजों फैना गैफैया मालायनि संसाराव अर लागायफैनाय हा बेफोरबायदि सुनि हिन्जावालाय सोरनि फिसाजो जाखो बेलाय हा औहाय जामायजो एसे जावस्रिना हो बिमा बिफाखौबो नङाबा आयै र' लिंहरनाय आं बिमा बिफाखौनो बाराबा नङाबा नै आंनो थांगोन हाबाब आहा एसेबो सुख सान्ति होननायानो गैला होमबा न'आव एकदमबारे मानिफ्राय मा जालांखो जोंनि न'खरानोथ' बे सोरां पापि गथ'नि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो हा आफा दिनै एसे मोजां बिहामजो दङ हा एसे मोजां बिहामजो थाखानानैबो मा नांनायनि लाबोबावनांगौ जाखो बियो हा माबोरैथो बिदि जालांथारखो बे गथ'आनोथ' हा माथो बिदि नंद्रायथारामोनलाय आवसाव जाबाय बियो फाग्ला जाबाय मानसियानो फाग्ला जाबाय बियो नैहाय बिफा एखेबारे बुहैनोसैसो नामाहाय फिसालाखौ जोंनिखौ नोंसालानि आखला बुजाबाबो गारनाय नङा बियो फाल्थुखौ नुखाथाराखै होनबा नोङो एकदम बोरैबा जाथारबाय नङा होनबा बेबो ओमफ्राय आयै अब्ला दाना माथो खालामबावनांगौ जाखो जोङो र' आइ माबा मोनसे जागोन बियो दा आइमोनासोबा मा रायलायलायो उनाव रायलायबाय थाथोंसै दे बावदोंसै आङो दहायनि रिपर्टआ जुरिनि रिपर्ट बेथ' जुरिनि प्रेगनेन्सि रिपर्ट बिदिबा जुरिया बिमा जासिगोन नाथाय माबोरै डक्टराथ' बुंदोंमोन जुरिया आं जुरिखौ लोगो हमनो थांनांगोन दिनै बेवहायथ' रोखा लिरनाय दङ माथो जुरिनाव बेमार नङा बियो बिमासो जासिगोन नाथाय माया माबोरै मोनखो बेखौलाय जायखिजाया जुरिखौल' लोगो हमनो थांग्रोनांसिगोन आङो एसेबां गिदिर बाथ्रा नों लाखुमादों जुरि हा बिदिबा जुरिया सांग्रिमा नङा जुरिया बिमा जासिगोन आंनि जुरिया बिमा जासिगोन नाथाय जुरिया मानो लाखुमाया बे खोथाखौलाय मानो आं सोरनो खिन्थाबावनो सोरजों रायलायबावनो सोरखौ बुंनो आंलाय बरसानो खिन्थाहैग्रोनोसै नामा आङो ना सोरां खिन्थाहैग्रोनोसै आङो
जुरिया माबोरै थांनो हाखो देनाय जेन'बा आं बुंबानो थांनांगौ जाहैबाय आरोना नोङो आं रागा जोंनानैसो होनफ्लांदोंमोनलै जुरि मानो बुजायासै देनाय नों ओमफ्रायथ' मानसियानो जिबायदि अख्रा देनाय आं लाइफआवबो खि फैबावगोन ना बे माथो खालामबावनांगौ जाखोब्रा माथो खालामबावनांगौ जाखो आंबो जाला माला होनफ्लांबायना रागायावनो बुङा नङा बुंफ्लांबायबो ना ओमफ्राय गावखौलाय सोरथो दावराव खालामजेन थिना देनाय आयो सोरां बेबि माथो सानबाय थाखो नोंलाय दिनै जेबो सानाखैथ' मा सानो आंलाय मिथिखागौ दे आङो जुरिखौनो सानबाय दं दा जेबो नङा दे सोरां माथो आरो गावसो थांदों दा जेन'बा गावहासो दावराव खालामजेनदों नालाय ओमफ्रायथ' लायफिनांसिगोन आङो मालाय थांखानायखौलाय मानोथो लायबावनांगौ जाखो सोरां हा मालाय थांखाथारनायखौलाय आच्छा नोंनिबा मा आं लायनाङा आरोना बे नों लायबा मालाय फैगोन आरोना मा जागोन आरोलै जायखिया लायगोन दे आङो दे आरो बेलेग खोथा रायलायदो बासोबाय आं खोनासंनो माया जुरिखौ बिदि बुंनाङामोन आङो दे आरो सोरां मायबा बुंफ्रांनायखौलाय माथो खालामनो हाबावनांगौ जाखो आरो नोंना हिनजावा मालाय खम नामा एसे एसेयावनो मायदि नुवा होमबा नोङो ओमफ्राय ना सोरां आं हारसिं थानो लुगैदों दसे नाथाय नों सोरां थांदो ओमफ्राय सोरां ओंखारलांखाबायना आङो मानसिया बा फैनायाथ' फैबाय दिनै न'आव सोरांनिफ्राय गोजानाव मायानिफ्राय गोजानाव बेफोरबायदि टेनसननिफ्राय गोजानाव नाथाय थेवबो बे गोसोखांनायनि जिनिसा मानोबा थांनोनो रोङा दिनै नाथाय जुरिसोना आङो बेफोरबायदियालाय मासै जेने थेनेबाबो थागोन दे आरो है साला सिगांनि बायदि जाफिननोसैलै आङो बिन्दास आरोना जुरि माने जुरिसोलै आङो बेफोरबायदियाव हारसिं थायोबा बेसेबा गोजोन मोनो आरोना सान्थिनो नङाबा बे सोरां मावजि बुन्दाजों थायोनो ब्रेनफ्रानो एकदम खर'फ्रानो सेस मेलेमफ्रानो गैयिसो जालांजोबसिगौमोन आंनिया दाबो जेबो नङा दे आरो सोरां मावजि बुन्दा जेबो नङा दाबो नोंसोरखौ सासे बदला लाफिनजोबगोन आङो माया सोरां माया रंजाना लाखा आंनि आमोलाव रंजाना लाखा माया आरो सोरां सानसेबाबो नायगोन दे आङो नोंसोरखौ मिन्थिखा थेरिया बासना मालाथो फैबावनांगौ जाखो दा नोंथांमोनखौ देखायनांगौलै जोंहा बिमा फिसा आरोना बा र' नोंसिनि नोम्फा मावजि बुन्दाखौ गवा नोंसोरो एबारनिफ्राय मिनि खुसि थाफिननो सोलोंसै दे आरो आङो हायाबाबो नाजानोसै आरोना नाजाबालाय मानोथो हाया जानो आंलाय हागोनथ' आरोथ' जुरि जाहैबायना आङो मा खि मोनजानायनि बे सोरां मावजि बुन्दाजों हाबा जानांगौ जाखो आङो थै बेलेग बालन्दा हौवाजोंबाबो थांबाबो जागौमोन आङो बेफोरबायदि आस'खान्दा जानांनायथ' नङामोन दाबो जेबो नङा दे आरो आंहालाय आंनि हाबा सना दंखायो दे आरो बेजों थागोन आरोलै हाबाब नै आइजुरि हाबायावहाय माथो खालामबाय थाखो नोङो बेखौनो बहा नागिरदोंमोन आङो बेवहायसो दङ नोङो नै ओमफ्रायो इमिनानि फैदोंमोन हा रायलायनो नोंजों मायो इमि फैदों आयै औ हा गावखौनो नागिरनानै फैदों हामजा रायलायहैदो मानोथो बाव जिरायबाय थाखो हारसिंलाय दसे एसे गोसोफोरखौ सान्थि मोनो खोमा साननानै जिरायदोंमोन आरोलै दसे नै आइसना बिदि हारसिं थालाबायनाङाहाय गोसोफोरासो बांसिन गाज्रि मोनो नै आयै नोंसाजा एसेबांबो खमजर नङा मिथिबायना जुरिखौलाय मिथिखाया होमबा नोङो दे होमबालाय इमिजोंनो फ्राय रायलायहैनोसै आङो आंहाथ' गोसोखांबाय थाखादोंमोन माथो आङो फैबाया हामबाय दे इमि नों फैबाय मोजाङानो जाबाय दे गोसोसो खांबाय थाखादोंमोन आं नोंखौ आच्छा जुरि नों आंखौ गोसोखांबाय थादों आरोना औ आरोथ' नोंनि हुदा जाबाय न' बेखायनो आरोलै आरोथ' आंनि इमान मोजां फ्रेन्डखौनो आं गोसोखाङा जायो सोरबा जाम्बिलाय दे आरो जुरि होमबालाय नाथाय नोंथ' आंखौ जेबोखौनो साना माथो लोगोबो साना न' आया ओइ मा जादों नोंलाय मा लोगो साना जालाबायनांगौ जाखो दिनै नोंगौथ' जुरि नों आंखौ जेबो सानखाया माथो बेखायनोथ' आंखौ जेबो खिन्थानोबो दरखार सानाखै नोङो खिन्थानो माने मा खिन्थानो जेन'बा इमि
आंथ' नोंजों गासैबो गोसोनि खोथाखौनो शेयार खालामो दिनै जुरि आंलाय सानोमोन नोंखौबो माने नों आंजों गासैबो शेयार खालामो होननानै नाथाय नङा आं गोरोन्थि बुजिदों आया माथो जाब्रबखो ओमफ्रायलाय माथो जाब्रबखो मानसिया बिदिबा मानो नों जेबो खिन्थायाखै आंनो हो खिन्थानो माने माखौ इमि माखौ खिन्थानो आङो बेखौनो जुरि नोंदि मोदोमाव दं होननानै नों बिमा जासिगोन होननानै मानो खिन्थायाखै आंनोलाय मानो एसेबो जेबो बुङाखै नों आंनो हो रावनोबो खिन्था खमसे खम आंनोबो जेबो खिन्थायासै नोङो हो जुरि एसेबां गिदिर बाथ्राखौ नों लाखुमाबाय रावनोबो खिन्थायासैबो आंनोबो खिन्थायासै नोङो मानो दिनै मानो आंखौबो जेबो साना नामा ओमफ्राय बे बाथ्राखौ बोरैथो मिन्थिगोन नोङो दिनै माब्रै मिन्थिनो माने नोंनि रिपर्टखौ मोनदों आङो आंनि रिपर्टआ माब्रै मोनखो नोंलाय माब्रै मोनखो माब्रै मोना बेफोरखौ बाद होदो नों मानो जेबो खिन्थायाखै हा मानो एसेबां गिदिर बाथ्राखौ नों लाखुमाबाय जुदि नों बिमा जासिगोन एसेबांबा खुसिनि बाथ्रा बियो आरोथ' मिन्थिबायना आइ आफा गासैबो मिन्थिबा बेसेबां खुसि जागोन आरोथ' सोरां हा सोराङाबोथ' खुसि जागोन ना जेराव बिफा जासिगोन बियो एबारथ' ना आं गासैनोबो खिन्थाहैनोसै नों खिन्थाया आं एबार खिन्थागोन आरोथ' आइ आफामोनाबो बेसेबांबा खुसि जाखागोन ओमफ्रायथ' माहिया मिन्थिबायना मेगन सानानै थैखागोन बियो नुबायना जुरि फोथायनाय लाखियोबा गासैबो पसिबल जायो होननानै थोदो जुरि आं नोंखौ लांनो फैदों आरो दिनैथ' आं नोंखौ लांफिनखाथारगोन आरो बयनिबो सिगाङाव खिन्थागोन दिनै नों बिमा जासिगोन होननानै माने आं आयं जासिगोन आरो न' औ नों खिन्थायैखौ आं दुखु मोनदोंमोन नाथाय दायो आङो नोंनि बे गुड निउसखौ खोनानानै जोबोर खुसि मोनथिबायना आरोथ' सोराङा बखिदोंमोन नोंखौ बेसेबांबा बायदिसिना बुंदोंमोन एबार नायदो दा मा बुङो बियो एसेबां मोजां गुड निउसखौनो लाखुमाबाय थायो गावहा दिनै थुदो जुरि ओंखारहैदो थांखानोसैबो आरो आं बेखौनोथ' लुबैयाना इमि मा होननो सानदों नोंलाय जुरि आं लुगैया सोराङा बे बाथ्राखौ मिन्थिथों होननानै आं लुगैया रावबो बे बाथ्राखौ मिन्थिथों होननानै नाथाय मानो जुरि मानो औ इमि जेब्ला आंबो बे गुड निउसखौ मोनदोंमोन जोबोर खुसिमोन आंबो दिनै खुसिमोनलै आङो जोबोर खुसिमोन नाथाय सोर मिन्थिगौमोन दिनै बेफोरबायदिसो जागोन होननानै आंनि जिउआ नाथाय दायो आं रावनोबो जेबो खोन्थानो गोसो गैलिया मा बिदिबा मा सानखो नोङो बे बाथ्राखौ लाखुमाबाय थानोसै औ आरो बे सोरां मावजि बुन्दियाथ' मिन्थिथारनाङा बे खोथाखौ आंबो खोन्थाया नोंबो खिन्थानो मोना रावनोबो मा बुंलाबायखो नोङो जुरि मा बुंखो नोङो आं आरो आंनि फिसाखौ जेबो दुखु होनो गोसो गैया मिन्थिबायना इमि आरो आं बेखौ माब्लाबाबो लुगैया देनां आंनि फिसाया मानसिफोरजों बुंजाथों नोंना फिफाया मा गदाय लानाय होननानै आं आंनि गथ'खौ बेफोरबायदि जेबो दुखु होआ जे दुखु मोननांगौ आं मोनखाबायानो आरोथ' सोराङा मा आंखौ बिराद बखिसोदोंमोन न' सांग्रिमा बायदिसिना होननानै आरो दायो मा इमि आरो सोराङा मा दायो जेनेबा बियो आंखौ बेफोरबायदि होनना मिन्थिबा आंखौ अनफिनसिगोन आरो ना माबायदि अननाय बेलाय इमि मानो नांगौ आंनोलाय बेफोरबायदि अननायखौ दासो नंखायखौनो मिन्थियोबा आंखौ अनफ्लानाय सिगां समावबा सांग्रिमा नाङालै इमि आंनो बेफोरबायदि मानसिनि अननायखौनो दा जेनेबा आं खिन्थायोबा गावनि गथ' दं होननानै मिन्थियोबा अनसिगोन आरो ना आंखौ नाथाय सिगां समावबा बा जेबो नांजायाखै माथो आंखौ बिमाबा अननाय ना नङाथ' इमि नङा औलै सोरांनाबो जाद्रायथाराखै दिनै नाथाय अब्लाबोथ' सोराङा बे खोथाखौ मिन्थिथारनांगौलै जुरि दिनै गावबोथ' एसे लाजिदोंना सोराङा मा जानोसै खोथानानैलाय नांलाय आंनो आरो बुंखाबाय आं इमि जुदि नोंबो आंखौ लोगो सानोबा दा खिन्था बे खोथाखौ रावनोबो नाथाय सानसे नङा सानसेबाबोथ' मिन्थिखागोन माथो जुरि बेखौ आं दं इमि जेबो सिन्था जानांगौआनो गैखाया आंनि गथ'खौ फैग्रोनो होना
ओमफ्रायसो दा जागोन मजा आरोथ' सोरां आरो माया सानैखौबो नागारा आङो सानैजोंबो बदला लाफिनगोन आङो सानसेबाबो मानोना जुरिसोना आङो सानसे समाव सोरां आरो मायाखौ दुखु होनो हाफिनाबा जुरि नङा आङो नाथाय दायो आंनि थाखाय आंनि बेबिया बांसिन गोनांसिन जायखौ आं बिराद जोथोनै लाखिगोन फैग्रोनोल' होना आंनि बेटा सनाखौ ओमफ्राय मानोथो गसंबाय थानो दिनै थुदो न' सिङाव प्लिज इमि आंनि गोसोम नों अननानै रावनोबो खिन्थानो नाङा मिथिबायना नाथाय आं मिथिनानै माबोरै खिन्थालासो थानो जुरि माबोरै दे आरो थुदोल' जायखिया स्राय सालायहैनोसै जोंहा बेफोरखौ रायलायथ'बाय थाला नङाबा बांद्राय टेनसनसो मोनलाबायगोन जुरि थुखादोना न'आवनो बयनोबो खिन्थागोन ना आरोथ' मायबा मोनसे जागोन आरोलै नाङा दे इमि आं आरो खिन्थानो गोसो गैया रावनोबो नङा नङा जुरि आं खिन्थाथारनांगोन दिनै एसेबां गिदिर बाथ्राखौ आं माबोरै खिन्थालासो थानो दिनै आरोथ' सोरांनोथ' खिन्थाथारगोन आङो एसे लाजिदोंना सोराङाबो जायखौ बियो इमान बायदिसिना बुंदोंमोन बे बाथ्राखौ मिन्थिबा माबायदि मोनो बिनि गोसोआ एसे लाजिदोंना बेबो आइम सरि जुरि नाथाय आं खिन्थाथारगोन सोरांनो जि जायो जागोन दे आरो नायनोसै उनाव मा जायो जुरि आंखौ निमाहा होदो नोङो नोंनि गोसोम होनायखौ आं लाखिनो हानाय नङा मानोना बे बाथ्राया इमान गिदिर सोरांखौबो मिन्थिहोथारनांगौ बाखि नों सोरांजों थांनो थाङा बे उनाव जाबाय थागोन आरोलै आं थांनानै खिन्थाहैथारनांगोन सोरांनो नङाबा गोसोआ मानिनाय नङा दिनै आंना मानसियालाय बहा थाङामोन नोंलाय बोथोर गाज्रिखौ नुवाखै नोङो माथोमोन ओमफ्राय सोरां बोथोर गाज्रिखौसो नुदों नोङो नाथाय नोंनि जिउआदि मा जालांगासिनो बेखौ थाल गैया नोङो माथो होननो सानदों नोंलाय आरोथ' सोरांनि जिउखौलाय माथो होनबावनो आरोना नों थाल दंना सोरां नों मा खालामखो गावनि जिउखौथ' बरबाद खालामना लाखाबायानो नोङो थाल दंना नों सोरां बेसेबां जिउखौ बरबाद खालामजोबखो नोङो मा खालामखोलै नों सोरां मा खालामखो नोङो आरो दायो जे आं नोंनो खिन्थानो थांगासिनो सोरां बिनि उनाव नों ना अख्राङाव दं ना हायाव दं थालबो मोननाय नङा जेन'बा माथो खोथा बेलाय मारेबा सोरां आं नोंनि थाखाय दुखुसो जानांगौ आगानखौ मिनिनांगौसो जाबाय आङो मिन्थिबायना नोंखौ रागा जोंनांगौ आङो नों दिनै गावनि संसारखौनो अर लागायना लाबाय सोरां मिन्थिबायना बेसेबां गोजोन संसार जागौमोन नोंनि नाथाय नङा नों गावनि संसारखौनो बरबाद खालामना लाजोब्बाय गावनि आखाइजोंनो बरबाद खालामबाय जोङो नोंसोर होनलायाबाबो मिन्थिखायो दे आङो गोरोन्थि जाबाय आंहा होननानै नङा सोरां गोरोन्थि जायाखै नोंजों साननानै ला बिराद गिदिर पाप मावबाय नोङो बिराद गिदिर पाप मावबाय नोङो ओमफ्राय बुंलाय जेरै बेनिफ्राय थांनानै दायो नों मोजां मोनबाय आंथ' लाखिखादोंमोन ना गावसो थांथारबायबा माथो खालामनांगौ आंलाय बा थांबानो नों थांनो होबाय सोरां थांनो होबाय नोङो जुरिखौ नोंनि जुरिखौ लाखिनायाथ' लाखिदोंमोनलै गावसो थायासैबा ओमफ्राय दा गोसोखौ गोजोन मोनबाय नों सोरां हा खुसि मोनबाय बे मायाजों थानानै नोङो आंलाय मालाथो खुसि मोनफेरोब्रा मालाथो गोजोन मोनफेरो आङो दाबो बुंदों आं सोरां जुरिखौ हायोबा थांनानै लायफिनदो आरो आं लायबानो फैगोन आरोना बे मोनथिखा नामा नों बेसे अख्रा बियो मानसियानो गाव गोसो जायाबा फैखाया माथो ओमफ्राय नों मा बेफोरबायदिनो थाबाय थानोसै हा जुरिनि थाखाय मा दुखु मोनबाय आं सोरां मिथिबायना जुरिखौ मानो एफा दुखु होगोन नोङो दिनै एसेबां सहायथावै दुखु होबाय नोङो मायाजों हाबा जानानै आरोथ' बिनि सायाव मायाखौबो थांनो थिनबावाखै जुरिखौसो थांनो थिनबावबाय नाथाय आं दायो नोंनि थाखाय बिराद गाज्रिसिन मोनबावबाय सोरां मिथिबायना बिराद गाज्रिसिन मोनबावबाय आङो गावनो गाव बरबाद खालामना लाजोब्बाय नों सोरां आरोथ' मोनसे खोथाखौ गोसोआव दंना नोङो मा खोथा बेलाय जेब्ला नों मायाखौ लानानै फैदोंमोन आं जे बुंदोंमोन न
जुरिया नोंजों मोनसे खोथा दं होननानै आरो जुरिया नोंनो खिन्थानो थाखाय बिराद एक्साइटेडमोन। जुरिया खोथा माने बुंनायाथ' बुंदोंमोनथ' आरोलै, ओमफ्रायथ' आंनो जेबो खिन्थायासै ना बे। आरो नोंनो खिन्थागोनबो बोरै बेलाय हा? नोंजे हिनजाव गदाय स्राय लानानै फैबायमोन। नों मिथिगौ ना माथो मा खोथामोन बे? बेखौनो खिन्थानो थांगासिनो आं सोरां। दे आरो खोनासंनो रेडिबालाय खिन्थानोसै आङो नोंनो। मा खोथामोन आरो बेलाय? सोरां जुरिया बिमा जासिगोन। नै बेलाय जुदि आंनि खोथाखौ फोथायनो मोनाबा जुरिया आरो बिमा बे बाथ्राखौ खिन्थानो थाखायनो जुरिया बेसेबांबा खुसि नेदोंमोन मिथिबायना नोंखो? नाथाय बेलाय बोरै जानो हानांगौ जाखो? जेखौ सैथो बेखौनो बुंदों आं सोरां। नोंनि जुरिया नोंनि गथ'नि बिमा जासिगोन। माने आं बिफा जासिगोन। नाथाय आफसोस सोरां, नों जुरिखौ बुजियासै। नोंथ' गोरोन्थिनिफ्राय गोरोन्थि मावगासिनो आरो मावगासिनो न'? एम माने आं बिफा जामारसिगोन आरोना। औ, आरो जायखौ नों सांग्रिमा होननानै बुंदोंमोन सोरां। नाथाय नों नुबायना सोरजिगिरियाबो जुरिजों दङ। मानो खिन्थासै जुरिया आंनो? एसेबां दुखु होनायनि उनाव सोरां मा गोसोजों खिन्थानो नोंनो बेफोरबायदि खोथाखौ? मा खालामखो आंलाय? नोंहानो फोथायनाय गैयामोन सोरां, नोंहानो फोथायनाय गैयामोन। आरो जुरिखौ नों नोंनिफ्रायनो गोजान खालामबाय। दा नोंनिफ्राय जुरिया दमा, नोंनि गथ'आबो नोंनिफ्राय गोजान जाबाय। हेल' लोगोफोर, जायफोर नोंथांमोना माने जोंखौ भिडिअखौ एसे गोलाव लाबोजानो लुगैयो आरोना, बिथांमोननिसिम जोङो निमाहा बिनाय थाबाय सिगाङावनो। नाथाय जों बुंनो सानो जों भिडिअखौ हानायमानि गोलावथ' लाबोनो नाजायो लोगोफोर, नाथाय मा खालामनो, समनि आंखालावनो जोङो हाजोबा आरो न'। औ, आरो जों सानफ्रामबो जिहेतु डेलि भिडिअ लाबोयो, नाथाय एसेबांबो कार्टुन भिडिअबाबो बास बानायबानो जायो बे नङा दे लोगोफोर। औ लोगोफोर, आरो जेब्ला जोङो बै कार्टुन एपखौ अन खालामोना, एखनबा सम गोबां प्रब्लेम जायो बेबो। एखनबाथ' एपआनो माने सापर्ट जाया आरो न', डाइरेक्ट हारसिंनो गाज्रि जाना होयो। एखनबा भइसफोरानो क्लियार जाया, एकदम फनानो एखनबा अन खालामबानो हें जाजोबथारो। कार्टुन भिडिअ बानायबाबो जोङो माने कार्टुनफोरखौ एडजास्ट खालामनांगौ जायो, भइस होनांगौ जायो। आरो बिनि उनाव भइस होखांजोबनानै स्ट'रिखौबो बानायखांजोबनायनि उनाव जेथियाना सेभ खालामनांगौ टाइम जायो, फना हें जानोसै। बिनि उनाव जै बेक जाफिनबाथाय बै सेभ जिहेतु बानायखानाय स्ट'रि बेफोरबो डाइरेक्ट उरिजोबनोसै आरो माने मोनला, जोङो डिलिट जाजोबनोसै हारसिंनो। औ, आरो जै बै बानायखांनाया थांफिनबाथाय गोदान बानायफिननांगौ जायो जोङो। बे मोनसे बानायखांनायखौनो डाबल खालामफिननांगौ जायो, डाबल भइस होफिननांगौ जायो, बेफोरबायदिनो खालामनांगौ जायो आरोना लोगोफोर। आरो बिनि उनावबो लोगोफोर जोङो भिडिअखौ इडिट खालामनांगौबो जायो, माने गोबां सम लायो आरो न' भिडिअ मोनसे बानायनायावबो। स' आइ होप नोंथांमोनाबो जोंखौ बुजिगोन होननानै जोङो आसा खालामो। आरो कार्टुन भिडिअल' नङा, जायखिजाया भिडिअ बानायबानो एसेबाबो खस्थ' मोनखायो, बेखौथ' नोंथांमोनाबो जायफोरा भिडिअ बानायो मोनथिखागोन जानांगौ। आरोथ' लोगोफोर मा बुंबावनो, गावनि माखासे खामानिफोरखौनो दोनथ'जोबनांगौ जायो जुदि भिडिअ मोनसे बानायनांगौबा आरो न'। अब्लाबोथ' जोङो भिडिअखौ लाबोयो, आरो जोंथ' एसेबांबो माने खमद्रायबो लाबोआ, एसे गोलावैनो लाबोयो। 15 मिनिटनि बारायानो जाखायो आरोना जोंनिया। आरो भइस होनायावबो बिराद खस्थ' मोनो लोगोफोर, माने एखनबाथ' भइसफोरानो मिलायनो नागिरा, जाजोबनो नागिरा, आरो जानाय जायो बेफोरखौ इडिट खालामनायावबो नायनांगौ जायो। थ' बेनिखायनो टाइम लायो आरोना लोगोफोर, एसे भिडिअ फिसा बानायबाबो टाइम लायो। अब्ला भिडिअ गोलाव बानायनांगौबाथ' जोङो भिडिअखौनो थाबैनो लाबोनो हाबावनायसो नङा खोमा। बिनिखायनो लोगोफोर जोंखौ भिडिअ गोलाव लाबोआ होननानै जायफोर नोंथांमोना दुखु मोनो एबा जोंखौ रागा जोङो, प्लिज अननानै जोंखौबो एसे बुजिदो। बेनो आरोना लोगोफोर, जोंथ' आरो हानाय मानि भिडिअखौनो लाबोनो नाजाबाय थाखायो डेलिनो। प्लिज दे लोगोफोर, जोंखौबो रागा दाजों, जोंखौबो एसे बुजिलायदो। मानोना जोंबोथ' आरो बहा मेसिनथ' नङाना, जोंबोथ' मानसिसोआनो। आरो सानसेयावनो भिडिअ लाबोनायाव भिडिअखौ माबोरै एथ'बां गोलाव लाबोनो हानो जोङो? जेन'बा टाइमाथ' लाखागोन न', गोलाव भिडिअ लाबोनोबाथ' साननैसोआथ' लाखागोनानो, बा सानसे फुरायानो लानो हागौ। नाथाय जोङो जाखिनि हायो बेखौनो सानसेयैनो लाबोनो नाजायो आरोथ' नोंथांमोनाबो जोंखौ थाब लाबोहोनो, बिनि थाखायनो जोङो जाखिनि भिडिअ हायो बेखौनो लानानै फैयो।
आरो डेलि भिडिअ लाबोनाय हिसाबै स्ट'रिखौबो डेलि साननो गोनां जायो आरो न'। आरोथ' जायफोर बिथांमोना कार्टुन भिडिअ बानायो बिथांमोनाथ' मिन्थिखागोनानो बेसेबां प्रब्लेम जायो। बेखायनो प्लिज दे लोगोफोर जोंखौ रागा जोंनो नाङा, जोंखौ दुखु मोननो नाङा आरोना। जोंबोथ' आरो नोंथांमोननि थाब थाब लाबोनो थिननायाव जोंबोथ' लाबोयोआनो। दे अब्ला जों थांथ'दिनि, थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय। आरोथ' मैया जे आं प्रब्लेम खिन्थादोंमोन न' लोगोफोर, माने बै एपआव जेब्ला जों भइस होयो भइसआनो गासिबो थेरजोबो आरो न', मोनसेबो क्लियार जायाखै दै। ओमफ्राय जुदि बेखौ सेभ खालामोबा बैयाव क्लियार जाहैयो आरो, खिन्थु जेब्ला जों भइस होयो अब्लाना मोनसेबो भइसखौनो जों क्लियार मोना आरोना। बिराद खस्थ' जादों मैया बानायनो। माब्लाबा नोंथांमोननोबो स्राय दिन्थिगोन आङो, बे एपआ बिराद प्रब्लेम जायो दै।